बेहाय लिरजानाय दंमोन गंफ्रोमबो माने भेन्सार स्कुला उइदाउट कन्डिशन हिसाबै माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो साफा साफायैनो एपइन्टमेन्ट मोनगोन होननानै लिरजानाय दं। गंफ्रोमबो भेन्सार स्कुलनि टिचारफ्रा दिनै धरनाजों लोगोसे रिलि लादों मानि खारनाव मानो होनना बुङोब्ला बिटिआर एकर्डनि दफाजों लिरनानै लाबोजाखानाय दङमोन गंफ्रोमबो भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा होदोंमोन। दा बे प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा होनाया दिनैसिमबो जायाखै। बिनि खारनाव मोनबा जिल्लानि टिचारफ्रा बा मोनबा जिल्लानि फोरोंगिरिफ्रा दिनैनि दिनाव क'क्राझाराव थारमाने धरना बा रिलि लानो गोनां जादों। दा बेजों लोगोसे आरो जोंहा जिथुनाखि इउटुबार BRB Bodo कमेन्ट चेनेल बिथाङा सासे BPF हान्जानि मैखोमै इउटुबार हिसाबै दासिमबो दङ नङा होमबा। दा बे बिथाङा बबेबा मोनसे पलिटिक्स हान्जायाव थांबाय नामा मानोना बिथांखौ साननैसो जोङो गोबाव सम जाबाय इउटुब चेनेलनि गेजेराव नुनो मोनाखै बा ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनाखै बा मिथि मोनाखै। थारैनो बिथाङा बबेबा BJP बा कंग्रेस बा UPPL दोलोआव BPF हान्जाखौ नागारनानै बा इउटुब चेनेलाव भिडिअ बानायनायखौ नागारनानै बिथाङा जबदान जाहैबाय नामा बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो फारि फारि मिथिनानै मोनगोन। दा नैबेनि सिगां आं नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों। थ' सारमोनहा जिबायदि खोथा आसा आकांक्षाफोरखौ नेनानै दंमोन जोंहा BTR सरकार अर्थात CM प्रमद बर' सारनि खोथा होनायफोरखौ नाथाय दिनैसिमबो जाफुंजायाखै बिथांमोना गोबां माने दुर्भाग्यनि खोथा। दिनै BTR सरकारा बा प्रमद बर' सारा जिबायदि खोथा होदोंमोन बिथांमोननो बा गंफ्रोमबो स्कुलनि टिचारफोरनो बा सारमोननो भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो जायाखै। बिनि खारनाव दिनै दुर्भाग्यनि खोथा बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनो गोनां जादों मानोना बिथांमोना गुवाहाटि फारसेबो आवगायबोदों जाहैदों बेफोरबायदि खामानिनि थाखाय नाथाय बेयाव जेबो माने पात्तायानो गैया आरोखि। दा माब्रैहाय मायाव मा जानानै दङ मानि खारनाव दा आं बेखौनो सानो प्रमद बर' BTR सरकारा थारैनो बे खामानिखौ मावफुंना होनो हागोन ना। नायगिरि रायजो राजा भिवार्स नोंथांमोन अडियन्स नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर BTR गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' सारा थारैनो बे इलेक्सननि सायाव बे खामानिखौ मावफुंना होनो हागोन हाया। जुदि हायाब्लाथ' बे फारसेनिफ्राय फारसे बा मोनसेनिफ्राय मोनसे जेंनाया सोमजिनायनिफ्राय सोमजिगासिनो दङ जोंहा BTR सरकारनि सायाव नङा होमबा। गोबांथार मानसिफ्रानो एलेगेल लाबोगासिनो दङ BTR सरकारनि सायाव। दा माब्रैहाय बेफोरबायदि जानो मोनगासिनो दङ जोंनि BTRनि CM मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव आरो बिथाङानोथ' बुंदोंमोन गोदो गोदायनिफ्रायनो गंफ्रोमबो स्कुलफ्रा भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोबगोन गासिबो स्कुलाव सरकारि मास्टार थिसननाय जागोन गासिबो मास्टार डिग्री फरायनाय सुबुंफ्रा मास्टार बा टिचार मोनगोन। दिनैनि दिनाव नाथाय जों खोनानो मोनाखै नुनो मोनाखै नाथाय गोबांथार बिथिंनि गेजेरजों दिनै टिचारफ्रा बा अर्थात बे स्कुलनि मास्टारफ्रा दिनै गथ' उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ अनफावरि फोरोंगिरि टिचारमोना दिनैनि दिनाव धरना रिलि लानो गोनां जादों। मानि खारनाव नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनखाबाय। दिनै BTR सरकारा अर्थात प्रमद बर' सारा थारैनो जुदि हारिनि थाखाय गाबनाय दङमोनब्ला साननाय हनाय दङमोनब्ला दिनै बेफोरबायदि खामानिया दिनैसिमहालागै गोदोसोनानै थानाय नङामोन होननानै आं सानो। थादोंब्ला मानि खारनाव थादों बेखौ नोंथांमोना फोरमायना होनांगौ। मा उद्देश्य दङ बा रहस्य दङ बिनि बिथोराव बिनि आन्दोआव मा खैसार दङ नोंथांमोना खुला खुलि फोरमायना होनांगौ BTR सरकारा नङा होमबा। अब्लाना बै सारमोना बा बै स्कुलनि टिचार फोरोंगिरि सारमोना जाहाथे गोसोआव मोजां मोनो जों। दा बेजों लोगोसे जोंहा BRB Bodo कमेन्ट चेनेल इउटुबारा मा बुंदों बिथाङा आंखौ खावलायहरदों जे एन्टि ब्र' नोंथाङा आंनि सायाव मोनसे भिडिअ बानायना होदो। गोबांथार मानसिफ्रा आंनि सायाव आसा फारिनानै दङ थारैनो आं बबेबा पलिटिक्स हान्जायाव थांमारगोना थांमारदिया बा थांबाय नामा आङो मानि खारनाव भिडिअ लाबोनो हायाखै बेखौ नोंथाङा एसे फोरमायना होदो होननानै बिथाङा खुद भिडिअ बानायना हरदों। दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो अब्लानो बुजिनो हागोन। खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो BRB Bodo कमेन्ट चेनेलनि जानानै साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय। दा गोबाव साननि उनाव आङो दिनै भिडिअआव फैनो खाबु मोनदों। दा आरो गोबां प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअआव फैनो हायाखै। दा बिनि थाखायबो रायजो राजा नोंथांमोनाव निमाहा बियो आरो मानो भिडिअआव फैनो हायाखै दा बिनि क्लियारखौबो आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। दा जाथाया ओरैबायदि रायजो राजा आरो लोगोफोर दा जे जिमेल आइडिजों आंनि इउटुब चेनेलखौ माने खुलिनाय जादोंमोन बै जिमेल आइडिया माने गोबां साननि सिगां माने हेक जाबाय आरो माने आंनि मबाइलाव
आंनि मबाइलाव बै जिमेला लगिन जायाखिसै। दा बिनि थाखायनो दिनैहाय आङो बै इउटुब चेनेलखौ माने आंनि मबाइलाव अपेन खालामनो हायाखिसै आरो। दा जिमेल गैया नालाय बोरैथ' अपेन जाबावनो नङा होमबा। दा गोबां दुखु थाबाय आरो। दा बै BRB बड' कमेन्ट चेनेलखौ आं माने जिउआव मोनफिनगोन ना मोनफिना आरो बे आंनि जिउनिफ्राय गोजान जालांसिगोन नामा माने बेखौ आङो गोसोआव साननाय थाबाय आरो। दा इसोर आरो गसाइनि अननायाव बोरैबा रिकभार जायोबा माने बै चेनेलावनो आङो भिडिअ मोनफिननो हागोन आरो। दा दिनैहाय गोबां माने बेसेबां जिराय थाबावनो नङा होमबा स्राय। नंखायनो आङो दिनैहाय माने गोदान चेनेल खुलिनो होननानै सानबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा गोबांबार आङो जावले ट्राइ खालामबाय। गोबां इन्टेलेक्सुयेल बिथांमोनावबो आङो सोंबाय बे जिमेल आइडि हेक जानाया माब्रै रिकभार जागोन। माने गोबां माने इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो गोबां सापर्ट खालामबाय नाथाय दिनैसिमबो साक्सेसफुल जायाखिसै आरो लोगोफोर। दा बिनि थाखायनो आङो दिनै मोनसे गोदान चेनेल खुलिबाय। दा बे गोदान चेनेलखौ नोंथांमोना हागौमानि सापर्ट खालामदो। बै समाव BRB बड' कमेन्ट चेनेलखौ जेरखम नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों मदद होदों। दा बेबायदिनो दिनै नोंथांमोना नैबे आंनि साया माया इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना मदद खालामनानै गोजौ लामाजों थांनायाव हेफाजाब होबानो जाबाय रायजो राजाफोर। दा बेजों लोगोसे आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों गुसुङैनो। दा गोबां माने आंनि लोगोफोर एबा आंनि फल'वार्स बिथांमोना दिनैहाय आंखौ मोजां मोनग्रा माने BRB बड' कमेन्ट चेनेलखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफोरा माने गोसोआव माने अनेक बायदिसिना उगुल थुगुल साननाय फैदों आरो। BRB बड' कमेन्ट चेनेलाबो बबेबा BJP बबेबा UPPL आव थांबाय नामालै माथो भिडिअखौ होथ्राखसै बेबो माने खिजानानै बावबाय नामालै बेफोरबायदि साननो हागौ आरो रायजो राजाफोर। खिन्थु आं बेफोरबायदि नङा। रायजोफोरा नोंथांमोना लाइभआव नुलांगोन आरो। सोरनिफ्रायबा थाइसे थाइनै थाखाखौ लानानै गावखौ फानग्रा गावनि बेसेन गोसा भटखौ फानग्रा नैबे BRB बड' कमेन्ट चेनेला नङा रायजोफोर। जाय दोलोआ जातिखौ फोथांनानै लाखिनायाव जाय हान्जाया जातिनि थैनाय थांनायाव अरायबो मदद होगोन बैफोरबायदि हान्जायाव थानानै आं थैथां खामानि मावग्रा नैबे BRB बड' कमेन्ट चेनेला रायजो राजाफोर गोसोआव लाखा। दा गोबां मानसिफ्रानो बुङो BRB नोंथाङा बे BPF आव थानानै लाब गैला नोंल'सै होनलाबायो आरो। बेफोर गावनि साननाय नङा होमब्ला। दिनै BPF दोलोआव आं हारसिङै ल'सै होनबाबो जेबो आपत्ति गैया। हारसिङैनो थागोन आं। अब्लाबो आङो गुबुन हान्जायाव थाखा फैसानि थाखाय माब्लाबाबो थांनाय नङा रायजोफोर। जिहेथु गुबुन दोलो गुबुन हान्जाया जाहैबाय जोंनि बर' जातिखौ सिलिंखार खालामनायाव मदद होग्रा हान्जा आरो थगायसुला दोलोजोबसो। BPF दोलोनि अनगायै बेखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लाबानो जाबाय रायजोफोर। दा जोबनायाव बेनो रायजो राजाफोर नैबे आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलखौ आं माने लाइभआव मोनफिनलाबो जानो हासिगौ। दा बिनि थाखायनो गासैबो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल अनसायग्रा मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाया नैबे आंनि गोदान चेनेल साया माया इउटुब चेनेलखौबो बै चेनेलखौ जेरखम सापर्ट खालामदों नैबे दानि चेनेलखौबो थिग बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामनानै माने अरायबो गोजौ लामाजों थांनो थाखाय मोनसे लामा बानायनानै होबानो जाबाय। दा आं बेखौनो खावलायबाय रायजो राजाफोर। आरो भिडिअखौ गोबाव खालामबा गाज्रि नुयो। दा दिनै डिटेल्स खौरांखौ आं बेयावनो होबाय। माने गाबोननिफ्रायनो आङो नैबे गोदान निउस चेनेलाव माने आगोल बै BRB बड' कमेन्ट चेनेलाव जेरखम निउस लाबोदोंमोन नैबे चेनेलावबो आं थिग बिदिनो निउसखौ लाबोफिनसिगोन आरो। दा नंखायनो रायजो राजाफ्रा मदद खालामदो। अब्ला नोंथांमोनहा BRB बड' कमेन्ट चेनेल इउटुबारा बबेबा पलिटिक्स हान्जायाव थांबाय नामा मा ना बले थाङाखै निस्सय नोंथांमोनहा गावनि खोमाजोंनो खोनासंनो मोनबाय बा नुनो मोनबाय नङा होमबा। दा बिथाङाथ' बुंदों जिउआनो जोबलांथों नांगौब्ला BPF हान्जायाव रावबो सासेबो दाथाथों नाथाय आं हारसिङैनो थागोन होननानै बिथाङा खोथा होदों बा बुंदों। नाथाय मा जायो बेखौ समाजसो खिथासिगोन। नाथाय बिथाङा जे आरो मोनसे खोथा फोरमायदों दुखुनांथाव बाथ्रा बेनो बिथांनि इउटुब चेनेला हेक जानानै दङ होनना बुंदों। मानोना बिथाङा जिमेलखौ रिकभारि खालामफिननो हायाखै। बिनि खारनाव दिनैसिमबो आरो दासिमबो बिथाङा बै गावनि फुराना BRB बड' कमेन्ट चेनेल इउटुबाव भिडिअ हगारनो हायाखै। बिनि खारनाव गोबांथार रायजो राजाया गोबांथार बिभिन्न धरननि माखासे खोथाफोर सानदों जानो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। दा नोंथांमोना गावनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनबाय बा मेगनजों नुनानै बुजिनानै मोनबाय नङा होमबा। लोगोसे बिथाङा बयखौबो बेखौनो खावलायहरो जे नैबे
साया माया गावनि गोदान इउटुब चेनेलखौ बयखौबो माने सापर्ट खालामनो थाखाय बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामहरदों बा खावलायहरदों आरो आंखौ बे चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होदो बा नोंथांनि चेनेलाव बुंना होदो होननानै आंखौ खावलायहरनायलाय बेखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बा बयनिबो सिगाङाव दिन्थिनानै होनाय जाबाय। नोंथांमोना थांनानै बिथां BRB बड' कमेन्ट चेनेलनि इउटुब चेनेल अर्थात गोदान चेनेल साया मायाखौ नोंथांमोना सापर्ट खालामहैफिनलाय। दा फैदो जोङो बिदिब्ला सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव मा बुंदों बिथांमोना बा टिचार फोरोंगिरि सारमोनहा बेखौबो जों फुरायै बुजिनानै लादो आरो जोबनायाव नोंथांमोना सोर मा बुजिनो हादों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो जे BTR नि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि जे नैबे अभारब्रिज लांगोनायाव जोङो मोनसे धरना खारज'सो लानाय जादों। दिनैहाय धरनाजों लोगोसे जोङो रेलि लानाय जादों आप टु डाइरेक्टर अफिससिम। बाहाय गोबां जोंनि BTR नि मोनबा जिल्लानि जोंनि फोरोंगिरिफोरा फैदों। बाहाय धरनायाव गोबां माने जोंखौ सापर्ट होदों। दानि जोंनि धरनानि थांखिया जाहैबाय जे माने जोंहा 2020 नि 27 जानुवारियाव मोनसे BTR एकर्ड मोनबोदोंमोन। बे BTR नि एकर्डआव जे मोनसे दफा मोनबोदोंमोन बेनो जाहैबाय 6.3 दफा। बेहाय लिरजानाय दंमोन गंफ्रोमबो माने भेन्सार स्कुला उइदाउट कन्डिशन हिसाबै माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो साफा साफायैनो एपइन्टमेन्ट मोनगोन होननानै लिरजानाय दङ। नाथाय बेखौ दिनैहाय जोंनि BTR सरकार जितु प्रमद बर' सारा माने मावफुंनानै होनो सानाखै एबा इमप्लिमेन्ट खालामनानै होनो सानाखै। ओंखायनो आं खावलायदों प्रमद बर' सारखौ नोंथाङा दिनैसिम माने जोंनि फोरोंगिरिनि सायाव माने राजनिथि गेलेनो सानबाय थादों। खारन बावैसो सिगां मार्च मासाव नैबे बोसोरनि मार्च मासाव बिथाङा माने 12 जन मोनसे साब कमिटि खालामनाय होदोंमोन। बे कमिटियाव दंमोन 12 जन। दा बिथांमोना माने BOD खौ खावलायनानै माखासे स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरखौ डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामदोंमोन। दा खालामखांनायनि उनावहाय दिनैहाय डाइरेक्टराव लिस्ट फैदों BOD निफ्राय। दा बाहाय जोंबो खालामजाबाय। दा बे लिस्टखौ गुवाहाटीयाव फाथायहरनो होदों। नाथाय बे दिनैसिमाव गुवाहाटीयाव सहैयाखै बे लिस्टआ। दा नाथाय जोङो भेरिफिकेसन खालामहैबाय, जोंबो नायबाय। नायनायाव जों नुहैबाय माने गुवाहाटीयाव दिनैसिम सहैयाखै आरो डाइरेक्टराव। दा ओंखायनो जों खावलायदों दिनैहायनि बिनि रेलिया बेनो जे जोंनि स्कुलनिसो थांनांगौ गुवाहाटीयाव आरो दिनै नैबे सप्तासेनि गेजेरावनो जोंनो एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो थियारि खालामनो होनांगौ। जोङो बिनि थाखायनो जोङो धरना लानाय जादों आरो।